क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरानि बासबारियाव साननै हाबाफारिजों खुंगा गुथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। बासबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा गुवार फोथाराव बैसाग दाननि जावरिनायजों सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बेन्थ बयबो रंजाखांदों दुखु दाहा बावगारनानै। नंगौ, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरानि बासबारि रंजालि बैसागु खुंफुं आफादा गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदि देग्लायबो साननैनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव खौसेयै जयग होनाय जायो आरो फिरफिला बिरहोनायजों लोगोसे उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय थुनलाइयारि बादायलायनायजों लोगोसे खारनाय बारनाय बायदि गेलेनायजों गाजा गोमजायै खुंफुंदों खुंफुं आफादा। बे हाबाफारियाव नुजाथिफैयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, थांखि जानाय आलासि महरै बाहागो लाफैयो बरेन्द्र कुमार मोसाहारि, जर'खा आलासि महरै नुजाथिफैयो पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकार गिरि हाज'वारि। रंजालि फोरबो खुंफुं आफाद बेनि बानजायनायाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा गुथि रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो खुंनाय जाबाय। बेखौ खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोङो जोंनि ओनसोलाव माबोरैहाय गावनि हारिमुजों लोगोसे गावनि हारिमुखौ रैखाथि होनायजों लोगोसे जोङो बोरैहाय जोंनि रायजो राजाफोरखौ गासैखौबो ज' खौसेथि खालामनानै जोङो मोनसे रंजानाय हाबाफारि लानो हायो, बेनो जोंनि गुबै थांखि। दा बेवहाय जोङो मैया गिबि सान हिसाबै जोङो मैयाहाय माखासे बादायलायनाय हाबाफारिफोर लाबाय। उन्दै उन्दै गथ'फोरनि खारनाय बारनाय बायदिसिना जों खेलाफोर लाबाय। लोगोसे जोङो उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय सावगारि आखिनाय बादायनाय बे हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे जोङो हारिमु बादायनाय बैसागु मेथाइजों मोसानानै हानजा मोसानानै बादायनाय बे हाबाफारिखौ जों लाबाय। दा जोङो मोजां जादों होननानै जों सानदों। जोङो जेसेबां जों आसा खालामदोंमोन बेबायदि रोखोमनिनो जोंनि रायजो राजाफ्राबो बाहागो लादों। दा जोंनि हाबाफारिखौ जोङो मोजाङै जाफुंदों होननानै आं सानो। दा बेवहाय जोंनाव मोनसे थारमाने खाम जथा सिफुं बे बाहायनाया जोंनाव एसे खमनिफ्राय खम जालांबायमोन। दा बेफोरखौ जों लासै लासै बोखांनो थाखाय एसे एसे जोङो नाजाबोगासिनो दङ। मोनसे समाव जोंनि बैसागु खुंनाया एबा बैसागु फालिनाया स्टेज लेभेलाव फैयाखैमोन। जों गामि ओनसोलावनो खालि ओरैनो गामियावहाय मागिलायनायनिनो जोङो बेखौ फोजोबोमोन। नाथाय जोङो बेखौ एसे स्टेन्डार्डआव लाबोनो थाखाय जोङो स्टेजावहाय बेखौ लाबोबाय। रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफाद बासबारिया बेखौहाय दिनैसिमाव 3 खेब जोङो फालिबाय। जों आसा खालामदों इयुनावबो जों बे हाबाफारिखौ लालांबाय थागोन। इयुनावबो जों बिनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन जों बे रंजालि फोरबोखौ जों खुंफुंबाय थागोन होननानै जोङो सानो एबा जोङो मिजिंथियो। नोंथांमोना नैबे फोरबोखौ फालिनायाव नोंथांमोना सोरनिफ्रायबा रां आरि अनसुंथाइ मोनदों नामा? ना नोंथांमोना खांलायनानै बे फोरबोखौ फालिदों? दा बेवहाय जोङो बेबायदि जोङो रावनिफ्रायबो जोङो अनसुंथाइ बिदि बुरजा मोनाखै। जोंनो मेम्बार्सफोरनि गेजेराव जों खांलायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों खुङो बोसोरे। जोङो बेबायदि सान्दा बेबायदिबो जोङो खाङाखै। जोङो बेखौहाय मेम्बार्स फिस लालायनानै जोङो बेखौ खुंफुंनाय जायो। फैबाय थानाय समाव नोंथांमोना बे फोरबोखौ फालिगोन नामा? जों फैबाय थानाय समावबो बेखौहाय फालिनायनि थाखाय जोङो जानजि खाफ्रागोन आरो जों बेखौ फालिनो थाखाय जेरैखि जाया नाजागोन। जिखुनु खायदा कौशल बाहायनानैब्लाबो जोङो बे रंजालि फोरबोखौ जों स्टेज लेभेलाव आरोबाव एबारनिफ्राय देग्लायनिफ्राय जोङो साबसिनै खुंनो थाखाय जोङो थाग-थियारि जानानै थागोन। नोंथांमोना बे साननैनि हाबाफारियाव मा मा आयदाफारिखौ लाना खुंफुङा? नोंथांमोना साननैनि हाबाफारियाव मा मा आयदाफारिखौ लाना खुंफुङा? जोङो बे साननैनि हाबाफारियाव बेनो जोङो गेलेनाय बादायनाय, सावगारि आखिनाय बादायनाय, मोसानायनि बादायनाय आरो लोगोसे जोङो बेवहाय गेवलां सावरायमेल लादों। बेनो जोङो गेलेनाय बादायनाय, सावगारि आखिनाय बादायनाय, मोसानायनि बादायनाय आरो लोगोसे जोङो बेवहाय गेवलां सावरायमेल लादों आरो जोङो उन्दैया गेदेरखौ, गेदेरा उन्दैखौ अनलायनाय आरो सिबिलायनाय बे हाबाफारिखौ जों लादों। आरो जोंना दिनै फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङमोन आरो जोङो जयै गेवलां भाबै जोङो बेवहाय बैसागु मेथाइजों मोसाबाय आरो जोंना नै दा गेवलां सावरायमेल बियो जोंना दिनै बेबो दङ आरो लोगोसे जोङो दा मोनाबिलियावहाय आर्टिस्टफोर लेंहरनानै जोङो एसे रंजानो थाखाय हारिमु मोनाबिलि बे आयदाखौबो जों लानाय जादों। खोब गोजोनथाव बासबारि रंजालि बैसागु खुंफुं आफादा साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै ओनसोलनि गासै रायजो राजा लोगोसे फरायसा आरो बैसागु रंजाग्रा मोसाग्रा सुबुंफोरखौ लानानै बिथांमोना फालिदों।
बेजों लोगोसे बिथांमोना बायह्रानिफ्राय आरो माने सिंगार बा मेथाइ खनगिरि देंखोगिरि मोसागिरि बिथांमोना लिंहरदों खोब गोजोनथाव दा बेनि गेजेरजों बिथांमोना बे ओनसोलावहाय हारिमुखौ मोजां मोननायनि गेजेरजों बर' हारिनो जोङो माबोरैहाय बैसागु खुंनायनि गेजेरजों गोजोन खौसेथि लाबोनो हायो लोगोसे बे ओनसोलावहाय जोंनि फंबाय बिनानावमोननो मोनसे मोजां जोङो हारिमुनिखौ जोङो सोलांनो हायो बा खाम सिफुं मेथाइ खनगिरि मोजां दिहुनलांनो हायो बे उद्देश्यजों बिथांमोना लादों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाबो बेनो जोङो मोनफ्रोमबो ओनसोलावहाय बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जोङो गिदिरफोरखौ मान होनाय आरो उन्दैफोरखौ अननाय होनाय बियो जोंनि मोनसे बोसोर गोदानजों लोगोसे जोंनि ओनसोलाव गोजोन खौसेथि लाबोनाय बे हाबाफारिखौ जोङो खालामबोदों दा दिनैनि थारिखआवहाय जों नुदों दा बेबादि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोबां माने मोनसे सोलायनाय पिस बा गावजों गाव अनलायनाय गोरोबलायनाय बेखौ जों नुनो मोन्दों दा आरो बेनि उनावहायबो जों साफ्रोमबो जायफोर दिनै समाजखौ दैदेनदों ओनसोलखौ दैदेनदों गामिखौ दैदेनदों न'खरखौ दैदेनदों बे गियानि बुद्धि बिथांमोनहा जोङो मोनसे सेक्रिफाइस खालामनो हानांगोन निसा फेग्रा मुवा बाहायनायखौ जोङो गारनो हानांगोन नागारनो हानांगोन अब्लासो जोंनि जेनेरेसनखौ दिनै मोनसे लेभेलावहाय मोजां लेभेलावहाय फैबाय थानाय समाव जों लानानै फैनो हागोन दा दिनैनि थारिखआव गोबां सुबुंफ्रा माने ससियेल मिडिया बा इउटिउबारफोर दिनै नुनो मोन्दों बिथांमोना बाहायो दा बेवहाय गावसोरनि लोंनाय जानाय बायदि थासारिफोरखौ दिनै देखायदों दा बेयो मोनसे जोंनि थाखाय मोजांसिन नङा जोंनि हारिनि थाखाय मोजां नङा बेयो दा बेफोरखौ गैया खालामनो थाखाय जों बयबो दिनै समाजयाव दिनै जायफोर दिनै थांनानै दं बिथांमोना बयबो रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन दायित्वखौ लानांगोन अब्लासो जोङो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्म गुरुदेव कालिचरन ब्रह्म होनना जेबायदि सिमां नुनानै आसा लानानै दिनै जेबायदि बिथांमोना खामानि मावलांदों अब्लासो जोङो बिसोर दरबारावहाय जोङो जोंनि जे आर'नाइ गामसाखौ लानानै जोङो मुलुगनि बयनिबो गेजेराव जोङो दिन्थिनो हागोन देखायनो हागोन दा बेनि थाखायनो जोङो जेनेरेसनखौ माबोरै मोजां लामाजों लांनो हायो बेनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन दा बैसागुआ जोंनि मोनसे रंजाथाइ फोरबो दा बेनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे जोङो उन्दुहाबनानै थानाय जे जोङो उन्दुहाबनानै थानाय जे मोनसे जायगायाव सिरि उन्दुहाबनानै थानाय बेखौ दिनै रंजालि बैसागुआ दिनै जोंखौ फोजाखांहोयो आबादारिखौ आबाद मावनो थाखाय फोथाराव थिनहरो बे बैसागुआ लोगोसे फरायसाफोरखौ फरायनो थाखाय फोरोंगिरिफोरखौ फोरोंनो थाखाय आबाद मावग्राफोरखौ आबाद मावनो थाखाय बेबायदि मोनसे बोथोरजों सोमोन्दो गोनां आरो बिफां लाइफाङा जेरैबायदि गोदान बिलाइ खिलिनानै जोंनो मोनसे रादाब होयो बेबायदिनो बैसागुआ जोंनि मोनसे गोजोन आरो खौसेथि अनलायनाय बेखौ लाबोयो आरो बेखौ दिनै न'खर आफाद आरो बासबारि रंजालि बैसागु खुंफुं आफादा बेखौ दिनै बिथांमोना गोदो सिगांनिफ्रायनो खालामबोदों आरो इयुनावबो खालामलांगोन आरो मोनसे ओनसोलाव गोजोन आरो खौसेथि लाबोगोन बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद बासबारि दख'रानिफ्राय गुथि रंजालि बैसागुखौ मैयानिफ्राय फालिगासिनो दं दिनै जोबथा साननैनि हाबाफारि लानानै बे रंजालि बैसागुखौ खुंनाय जादों मैयानि एजेन्डायाव गेलेनाय बादायलायनाय आर्ट कम्पिटिसन बिदिनो बायदि मैयानि कम्पिटिसनखौ मैया खालामनाय जाबाय दिनै जोबथा सानाव जों बयबो जयैनो जों जेरखम पालन खालामनानै फैयो जेरखम फालिबोयो बिदिनो जों ग्रुप डेन्स कालसारेल डेन्सखौ एसे खालामनाय जाबाय ओमफ्राय खुब मोजां मोनदों एबार रायजो राजाफ्राबो आगोलनिफ्राय रासिन बेहाय पार्टिसिपेट खालामदों आसा खालामदों भबिष्यताव आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थागोन दा दिनै बेवहाय आं बिनि थाखाय खुब मोजां मोनदों जे जोंनि बर'फोरनि जेनाखि बैसागु पालन खालामनाय बे बैसागु पालन खालामनाया गुबुन हारिया जेरेखम बिहुखौ स्टेजाव लाबोदों बिहुखौ स्टेजाव लाबोनाया बेसेबांबा गोबावनिफ्रायनो लाबोदों खिन्थु जोंनि बर'फोरनि बिहुखौ स्टेजाव लाबोनाया खुब खम समायाव जों लाबोदों खिन्थु जोंनि भितराव जे बिहुखौ बैसागु रंजालि बैसागुखौ जों जि धरनै पालन खालामो फुजा होनानै लोगो लोगो हम जग्य होनायनि लोगो लोगो जों माने गेदेरफ्रा उन्दैखौ अननाय उन्दैफ्रा गेदेरखौ खुलुमनाय बे रोखोमनि अनलायनाय सिबिलायनाय बे जिनिसखौ खिन्थु जोंनि बे बैसागु रंजालि बैसागुआव जों बेखौ लानाय जायो बेखौनो आं एक्सट्रा भाबै जों अन्य धरननि
जोङो रंजालि बैसागुखौ पालन खालामो बे जोंनि भबिष्यतनि थाखाय खुब मोजां सार दानि सुबुंफोरा गोदोनि नंगुबै रिंगु दामसा खाम सिफुं जथा लानानै मोसानायखौ नुनो मोनला दानि सुबुंफोरा मडार्न गानजोंसो मोसायो बेनि बागै मा बुंगोन देखो मडार्न गाननि खेथ्रआव आं बेहाय बारा सहमत नङा बैसागुनि स्टेजाव रंजालि बैसागुनि स्टेजाव मडार्न गान बलिते हिन्दीखौ बुंनो नागिरो मडार्न गान बलिते इंलिसखौ बुंनो नागिरो बायदिसिना गानखौ बे रंजालि बैसागुनि समावहाय स्टेजाव लाबोनायाव आं बेखौ खिन्थु बेक्तिगत भाबै आं बेखौ समर्थन खालामा 365 दिन जों एक बोसोराव जोङो बैसागाव जोङो जोंनि हारिमु जोंनि बैसागुखौ जों पालन खालामो बे हारिमु दिन्थिनायाव दिनै जुदि वेस्टार्न कालचार बा हिन्दी कालचारखौ लाबोयोबा बे लासै लासै जोंनि माने हारिमु जोंनि बैसागुखौ जों पालन खालामो बे हारिमु दिन्थिनायाव दिनै जुदि वेस्टार्न कालचार बा हिन्दी कालचारखौ लाबोयोबा बे लासै लासै जोंनि माने बे बिहुनि जेनाखि मेइन बर' जाथिनि हारिमु बे हारिमुआव एसेबाबो खथि जालांगोन होननानै आङो बिसास खालामो ओंखायनो आं बेक्तिगत भाबै मालाया मा सानदों आं बेखौ बुंनो लुबैया बेक्तिगत भाबै आं बे बैसागुनि फोरबो फालिनायाव हिन्दी मोसानाय हिन्दी गान खननाय इंलिस गान खननाय बेफोरखौ आं मोजां मोना आं अनुरद खालामगोन दुलाराय बर' फरायसाजों लोगोसे साफ्रोमबो बर' जातिखौ आं आह्वान खालामगोन आं अनुरद खालामगोन जे अन्तत बैसागुनि फोरबोआव हिन्दी गान खननाय इंराजि गान खननाय बेफोरखौ लाबोआबा जोंनि थाखाय मोजां जेरेखम बिहुआव दिनैसिमबो बे बितर्कखौ सेस खालामनो हायाखै खिन्थु जों बिहुसिम थांब्ला जों बर'फ्राबो बेखौ नाजानांगोन मानो जों हिन्दी गानखौ जों बिहुआव जों मानो खोनासङो इंराजि गानखौ जों मानो खोनासङो गतिके जोंनि हारिमुखौ फेहेरनायनि खेथ्रआव जोङो जोंनि जाथिनि कालचार हारिमु बेखौ दैदेननायखौ आं मोजां मोनो दा बे समाव सारा रंजालि बैसागुनि रायजो राजाफोरनो माबाफोर गाहाम हामलायथि जासिहरगोन आं बे समावहाय रायजो राजाखौ आं बेखौनो बुंगोन जे जोंना बैसागुआ आरम्भ जायो 1 बैसागनिफ्राय 1 बैसागाव बयबो पहिला बैसाग हिसाबै धुप धुना खालामनानै जों फुजा खालामो गेदेरखौ जों फुजा खालामो गेदेरखौ जों खुलुमो उन्दैफ्रा जोंनिफ्राय आशीर्बाद लायो गतिके बे हिसाबै साफ्रोमबो बर' माहारिया जाहाथे नैबे गोदान बोसोराव बयबो गाव गावनि जिउ जारिमिनखौ मोजाङै खुंफुंनो हायो मोजाङै लांनो हायो बिनि थाखायनो आं अबंलावरिनाव आर'ज गाबहरो जों जाहाथे बयबो मोजाङै बे बोसोर गोदान 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन